खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै 29 जानुवारि 2023 बारायजाबो रबिबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। मानसि बुथारदों। आसामनि बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बिश्वनाथ सारिआलिनि जिनजिया साहा बागानाव सासे 38 बोसोर बैसोनि सुबुंखौ सोरबा सिनायमोनि दुथां सुबुंफोरा बुथारनानै गारना गालांदों। बुथारजानाय सुबुंनि मुङा जाबाय मोहम्मद मुस्लिम मुल्ला। बे समाव बे जाथायनि सायाव आसाम पुलिसा गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ आरो दायनिगिरिफोरखौ थाबैनो एरेस्ट खालामगोन होननानै पुलिसा रादाय होनाय जादों। मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जादों। आसामनि हजाइ डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दबकायाव गंसे जुलिनि पार्टियाव थांबाय थानाय गारिया हरखाबै हाखराव गोलैलांनानै सासे सुबुङा अबथिरायै जिउ गोमादों आरो बे जाथायावनो गुबुन 5 सुबुङा गोब्राब जोखोम जादों। थैनाय सुबुंनि मुङा जाबाय माधुर्य बरदलै। बे समाव जोखोम जानायफोरखौ फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दङ। काजिरङा हाग्रामायाव दावबायनो नागिरनाय दावबायारिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां सफैदों। दावबायारिफोरनि थाखाय बन्द खालामनानै दोनथ'नाय काजिरङा नेसनेल पार्कखौ फैगौ 4 फेब्रुवारिनिफ्राय बेखेवफिननो हासिगोन होननानै हाग्रा बिफाननिफ्राय नटिस फोसावनाय जाबाय। गिथाव बाथाव अर खामदों। फाहामसालियावनो गिथाव बाथाव अर खामनानै गासै 6 सुबुङा अबथिरायै जिउ गोमानांगौ जादों। झारखन्ड रायजोनि धनबादनि हाजरा हस्पिटालाव गिथाव बाथाव अर खामदों आरो बे अर खामनाय जाथायाव गासै 6 सुबुङा जिउ गोमानांगौ जादों। थैनाय 6 सुबुंनि गेजेराव 2 सुबुङा डक्टरमोन। थैनाय 2 डक्टरफोरनि मुङा जाबाय डक्टर बिकास हाजरा आरो बिथांनि बिसि डक्टर प्रिमा हाजरा। नाथाय बे अरा गिबियाव माबोरै खामखो ना सोरबासो सावखो बेखौ दासिमाव रोखा खालामथ'नाय जायाखै। दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। लोगोसे बे जाथायखौ लानानै रायजो नाङैनो गोथौयै दुखु मोननो फोरमायदों। मोनसे दुखुनांथाव खौरां। फिसाजोनि जिउ गोमानायखौ गोसोखाङै खाङै जोनोमगिरि बिमायाबो जिउ गोमालांबाय। manju बसुमतारीया फिसाजो सात्रिनि बसुमतारीनि अबथिरायै जिउ फोजोबना लानायखौ गुबै जाहोनखौ सानैनो मैया हरखाबै बे बुहुमनिफ्राय रुंसारि जालांबाय। गरेस्वर पुलिस बाजारनि सिङाव थानाय नावकाटा हालामनि जाब्रांपारा गामिनि कटन कलेजाव फरायनानै MA पास खालामनानै गुबुन मोनसे सोलोंथाइ लाबाय थानाय समावनो गावनि रुम सिङाव जिउ फोजोबना लानाय सात्रिनि बसुमतारीनि जिउ फोजोबनायखौ सानै बिमायाबो हरखाबै रुंसारि जालांबाय होननानै न'खरनि मानसिफोरा फोरमायदों। न'खरनि मानसिफोरा बुंनाय बादिब्ला सात्रिनि बसुमतारीनि बिमाया न'खराव रावबो रां खामायग्रा गैयैलाय थांनाय गोलाव समनिफ्रायनो गोबां रोखोमनि इन्दि सि दानानै फानबोबाय थायोमोन आरो बेजोंनो गथ' गथाय 2खौ गेदेर गोलाव खालामनानै गोजौ थाखोनि फोरोंथाय होदोंमोन होननानै फोरमायदों। बिथांमोना मा बुंखो बेखौ ससे खोनासंदो। बेनिफ्राय 3 माससोनि सिगाङाव गुवाहाटी इउनिभारसिटियाव फरायनाय सात्रिनि बसुमतारी सोमोन्दोआव आंनिनो फिसाजो जायो। बियो दिनैनिफ्राय 3 मासनि सिगाङाव गुवाहाटी नोगोराव फासि लानानै थैनानै थांबाय। बिनि दुखु दाहायावनो बिमाया सैज्य हायैयाव नै दिनै आरो थैदों होननानै आंनिफ्राय आं बुंनो लुगैयो। आङो न'नि हिसाबै आं मायंला मिथिनायाव बिथाङा फिसाजोखौ जोबोर अनोमोन। खस्थ' खालामनानै एसे एनै हि दानानै फाननानै रांफोरखौ फिसालाफोरनो बेबायदिनो हरोमोन। दिनै बिनि फिसाजोआ हथादै इमान रोंखा राखा गोरों जानानै थैनायाव बियो बिराद दुखु थादों। बिनिफ्राय बियो मा कारनाव थैनो हागौ बिनि मोनसे मोजां जास्टिफाइ नागिरनानै गुवाहाटी दिसपुर थानायाव एजाहार होदोंमोन। दिनै 3 माह बारलांबाय दिनैसिम बिनि मोजां फिथाइखौ मोननो हायाखिसै बियो। बिनि दाहायावनो बियो गावखौ सानस' हायैयाव ब्रेना खामानि जाया जालांदों। मैया बिराद गोसा जाब्रबनायाव हमनानै मानसिखौ लाखिनो हायाखै। बिदि अबस्थायाव बिखौ रोङिया हस्पिटालाव भर्ति खालामनाय जादोंमोन। ओमफ्राय रोङिया हस्पिटाला हरावनो बिखौ ट्रेन्सफार खालामना हरनायसै बायाटानि खाथियाव। ओमफ्राय दिनै फुंनि 6 बाजिसोआव रुंसारि जायो आरो। आं खोब बिराद दुखु मोनदों। आं बुंनो लुगैयो सात्रिनि
बसुमतारीनि बिमा मन्जु बसुमतारीया फिसाजोनि दुखु दाहायावनो थैदो। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।